BLTनि फाउन्डार चेयारमेन बिर सिलागां बसुमतारी सारनि थैनाय सान 29 बे थैनाय सानाव बाहागो लानानै बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि बनजिर मन्जिल बसुमतारी बिथां सारा मा फोरमायदों दिनै आलादा रायजो बड'लेण्डखौ बबे पलिसिनि गेजेरजों मोननो थांगासिनो दङ जेहेतु आमार आन्दोलन पृथक रायजो এই পৃথক ৰাজ্যখন আমি কি ধৰণত কি পলিচি লৈ পাবলৈ কৈ আছো এই কথাটো আজিৰ তাৰিখত মিডিয়াৰ দ্বাৰা দি বনজিৰ মঞ্জিল বসুমतारी ডাঙৰীয়াই প্ৰকাশ কৰিছে बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय बर' हारिनि मैखोम जातिखौ गाबथाबोग्रा BLTनि फाउन्डार चेयारमेन दा बिथांनि दिनै 29th एनिभार्सारि बेयावहाय जों नुजाफैनो आरो बिथांनि जि सेक्रिफाइस सुप्रिम सेक्रिफाइस बर' हारिनि थाखाय दा बेयावहाय जों बिथांखौ गोसोखांनानै दिनै बिथांनि मंखराव जोङो दिनै मान बावनो फैदों दा जोङो गोसोखांदों दि जोङो बै समनि सोमावसारनाय दि बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेराव दिनै बर' हारिया आगानसेबाबो बे मोनसे मोजां हालोदाव फैनो हादों दा बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां बेखौनो जों दिनै लांफिननो थाखाय बर' माहारि फरायसा आफादा जोनोम जानाय जादों आरो बिथांमोननिनो बोर आशीर्बाद लानानै जों दिनै मोसा फिसा देरनानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों आरो बिथांमोनखौ जेब्लायबो बर' माहारि फरायसा आफादा मान बावनानै बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननि आशीर्बाद लानानै जों जेब्लायबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों आवगायलांबाय थागोन आरो बिथांमोनखौ बयबो बर' हारियानो दिनै बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसखौ दिनै रेसपेक्ट होनांगोन सन्मान होनांगोन आरो बेजों लोगोसे बिथांमोनखौ गोसो गोरबोआव लानानै बर' हारिनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दिनै जाफुंसार होनायाव जों आवगायबोनांगोन दा बर' माहारि फरायसा आफादा 2022नि 7 फेब्रुवारि खालारखालि दिनै मुंख्लंफोरनि बोर आरो आशीर्बाद लानानै जों दिनै जानजि खाफ्रानानै आवगायबोदों आरो बे समनिफ्रायनो बर' माहारि फरायसा आफादा सोलो आरो बोलोनि गेजेरजों जों नाजाबोबाय थादों दा जोङो दिनै मोनसे उइदिन सर्ट टाइमनि गेजेरावनो जोंनि जि गोमानाय एबा जोंनि जि माने गोमोरलांनो नागिरनाय दि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ जोङो दिनै फोथांनानै लाबोफिनदों आरो बेनि लेगेसिखौ दिनै जोंनि मानगोनां बिर सिलागां बिथांमोनहा जिखौ जुरिजेनदोंमोन जि सिमांखौ सुजुजेनदोंमोन बे सिमांखौ जों 2020नि जि बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों जाय गोमालांनो थांबायमोन बेखौ बर' माहारि फरायसा आफादा फोथांनानै दिनैसिमबो लाखिबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बेयो माब्लाबाबो आरोबाव गोमोरलांनाय नंला बेनो गिदिर मोनसे जोंनि थाखाय एचिभमेन्ट जाय जिनिसखौ गोमानाय जिनिसखौ जों दिनै फसंनानै बर'नि जि लेगेसि जे डिमान्ड अफ सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ जों फोथांनानै लाखिदों बेनो बनसुनि बिराद गिदिर मोनसे नाजानायनि गेजेरजों फोथांनानै लाखिनो हानाय आरो बेजों लोगोसे दि जोंनि डिमान्डआ दिनै जे आवगायदों बिराद मोजां मोनसे थासारियाव फैगासिनो जाय जिनिसखौ जों अल इन्डिया जे जोंनि सेपारेट स्टेट जाय डिमान्ड कमिटिफोर दं आलादा आलादा फिसा फिसा रायजो बिग्रा बिथांमोनजों जों जगाजग खालामगासिनो आरो बिथांमोनजों जों जयैनो फैबाय थानाय समाव खौसेयैनो जों जयै जोङो आवगायलांनायनि जि पलिसि बेखौबो जोङो दिनै लानो हागासिनो बे बिराद मोजां मोनसे स्टेजाव आवगायगासिनो नेसनेल लेभेलाव आरो बेजों लोगोसे आसामावबो जोंनि बर'फोरनि सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जि जोङो गोबां ट्राइबेल्स नि स्टुडेन्ट लिडार्स एबा ससियेल एक्टिभिस्टफोरखौ जों दिनै जमा खालामगासिनो आरो बेबो मोनसे पर्यायाव दिनै फैबाय जाहाथे जों बिथांमोनखौबो जोंजों लोगोसे जोंखौ बेकिं खालामनो थाखाय आरो बर'फोरनि जि सिमांखौ जानांगौ होननानै प्रेसार होफानो थाखाय जों बे माखासे सोलोखौबो जों बानायदों आरो बेबो मोनसे दिनै अलरेडि फाइनाल मोनसे स्टेपआव फैबाय आरो जों इन्टारनेसनेल लेभेलावबो जे इउनाइटेड नेसन्सनि थ्रुयै जे जों माखासे पलिसि लागासिनो दे बिथांमोनखौबो जोङो इन्डियान गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय एबा जोङो दिनै इन्डिजिनियास हिसाबै बा UNOनि जि जोंहा माखासे क्ल'जेसफोर दं बे इन्डिजिनियासफोरखौहाय दिनै जोंहा फोथांनानै लाखिनो थाखाय बाउन्डारि टेरिटरि भाषा संस्कृति जोंनि कालचार बेखौ फोथांनो थाखाय जि मोनसे प्रभिजन दं बेखौबो दिनै मोनहोनो थाखाय जों माखासे जि पलिसि स्ट्रेटेजि बानायदों बावैनो समनि गेजेरावनो जोंहा मोनसे पजिटिभ मोनसे आउटकामा फैगोन अभारअल
जे इन्डियान गभर्नमेन्टजों रायलायनायनि थाखाय जों माखासे पलिसि एन्ड प्लानखौबो बानायदों बे आलादा रायजो सेपारेट स्टेटआ एज ए लं टार्मनि मोनसे प्रसेस आरो बेयावहाय जोङो हार्ड वर्क खालामोब्ला जों शर्ट टार्मनि गेजेरजों माबा मोनसे मोजां रिजाल्टबो मोननो हागौ आरो जों 2029 आरो 30नि गेजेराव दि इन्डियान गभर्नमेन्टआ मोनसे पलिसि लादों दि मोनबा सेपारेट स्टेट होनायनि जि स्ट्रेटेजि आरो पलिसि लादों बिनि गेजेराव जोङो बर'फ्रा बिनि आगोलनो जों मैखोम भाबै आन्दलनखौ जों जरदार खालामनांगोन जोंबो पार्ट अफ दाट मोनबानि गेजेराव जोंबो बाहागोआव थाथारनाय मोनसे पलिसि आरो स्ट्रेटेजिखौ बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोंनि बे पलिसिखौ जों लांबाय थादों डेफिनेटलि दे जोङो टटेल रिभलिउसननि मोनसे जोङो सिन्था खालामदों बर' माहारियारि फरायसा आफादा जे जोंनि सोमावसारनायजों दे राजनितिक अधिकार हा हुनि अधिकार एबा जातिखौ जों गेरेमसा हारि दानायजों लोगोसेबाबो जोङो दिनै टटेल रिभलिउसन जों एग्रिकालसारावनो हक स्पर्ट्सआवनो हक जे जोङो खेला दुलायावनो हक जे कालसारावनो हक जे आबाद मावनायावनो हक बैगानिक महरै जों बेयावबो जों दिनै टटेल रिभलिउसन हिसाबै जोङो बनसुआ मोनसे जोंहा मोनसे एजेन्डा दङ दा जोङो फैबाय थानाय समाव जों बेखौनो खालामदों दे जोङो सामार भेकेसनावहाय जिहेतु जों माखासे स्किल डेभेलपमेन्ट माखासे जोङो कचिं माखासे जोङो केरियार काउन्सिलिं दा बेफोरबायदि हाबाफारिखौ लानायनि थाखाय जों जोंनि गेजेराव जोङो संगदननि गेजेराव जों सावरायदों निस्सय बे माबा मोनसे पजिटिभ एबा मोनसे महर फैगोन आं बेखौ आसा खालामनानै दङ So thank you very much for watching Lalul.